निज्ला स्लुइस गेटनि सायाव सोनारनानै बोसोरफ्रोमबो माइनि आबाद मावग्रा आबादारिफोरा जोबोर जेंनानि मोगा-मोगि जानो गोनां जादों। चिरां जिल्लानि 14 नं चिरां-दुवार बिटिसि बियाबसिंनि आमलाइगुरि, मलानदुबि, गासागाव, बुरितजार, तुक्राझार, आइपुवालिखौ लानानै गासै गं 20 निबो बांसिन गामिनि रायजो-राजाफोरा भुटान हादोरनिफ्राय बोहैबोनाय बुहुर निजोरा दैनि निज्ला स्लुइस गेटनि जोहै दै दिखोनानै आबाद मावबोनानै जिउ खाङो। नाथाय सानजा फारसे गोदानै स्लुइस गेट लुनाया आद्रा जानानै थानायनि जाउनाव दैज्लां सफैब्लानो ओनसोलनि रायजो-राजाफोरा बान्दो थेनानै आबादथिलियाव दै लांनानै आबाद मावनो गोनां जाबोदों। मख'नो गोनां बाथ्रादि गं 20 निबो बांसिन गामिनि रायजोफोरा निज्ला स्लुइस गेटनि बान्दोखौ दैज्लां बोथोरनि समाव खमायब्लाबो 15 निफ्राय 20 खेब जयै ओंखारनानै थेनो गोनां जायो होनना फोरमायनायजों लोगोसे थाखानाय स्लुइस गेटखौ फोसाबफिननायनि थाखाय सोरखारनिफ्राय राङारि अनसुंथाइ मोनदोंब्लाबो थिकादारआ मोजाङै मावैनि जाउनाव स्लुइस गेटनि दरजाजों दै दिखोनायाव जेंना नुजाथियो होनना फोरमायो। गुबुन फारसेथिं देग्लायनि बोथोरा बिदुं दुंखावनाया बांसिन जानायजों लोगोसे अखा गैयैनि जाउनाव आबादारिफ्रा बांसिन जेंनानि मोगा-मोगि जानो गोनां जादों। बे बिथिङाव निज्ला स्लुइस गेटनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे ओनसोलनि आबादारिया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। गले गले ओंखारबाय थानो गोनां जायो। दिनैबो नोंथांमोना फिन बेबायदि ओंखारबावबाय, मा फोरमायगोन? बेनोलै सार, जोंनिया एखेबारे बे 25टा गामिया बिराद खस्थ'आव गोग्लैबाय जोङो। आंथ' उन्दुनो ओंखारला, सिन्थायानो फिननांहां हामखाबाय। रायजो राजाफोरनि जाम्फैयाव दैयानो गैया। बोथोरनि थाखायनो जाबाय। जोङो लुबैयो जोंनि सारमोनखौ फैजानो लुबैयो आरो जों एसे साजेसन होफैजानो लुबैयो आरो जोंनि रायजो राजानि सिगाङावहाय। दाथ' जों बहुद खस्थ' मोनबाय। बेनिखायनो आङो खावलायदों जोंनि सारमोननियावहाय जाहाथे माब्लाबा सम जोंनि बे निज्लायावहाय फैयोब्ला खुब मोजां मोनगौमोन। जोंनि रायजो राजाफ्राबो गोजोनगौमोन। दा बेनो आंनि खावलायनाय आरोखि। जोङो दाखालिबो थांबाय, एखे थुख्रि बुस्थि हाजो सेरावहाय दै लायबाय। दै लायलाबो जोङो गजोबदों दैया। जोंनो नैबेखौ बङाइगाव डिभिजननिफ्राय 10 लाख सेंसन दङ, प्रजेक्ट दंमोन। खिन्थु दासिमबो कन्ट्राक्टरबो फैया, इन्जिनियारबो फैया। गोदाव सोराव मावनानै सा रंबा होनानै ब्लद थांबाय। दाबो जोंजों जगाजग गैया, प्रेसिडेन्ट सेक्रेटारिजों जगाजगआ गैया। ओरैबायदि मा जानांगौ जाखो? बेफोरखौथ' सारमोनहा एसे नोजोर होनांगौ ना, बुंनो हागौमोन, अब्लासो बिसोर गिगौमोन। दा बेनो आंनि खावलायनाय। जोंनि सारमोननियाव, गेरेमा मोननियाव खावलायबाय जाहाथे सारमोनहा थाबनो बेब'स्था लायो। बेनो आंनि खावलायनाय। नैबे निज्ला स्लुइस गेट थासेयावबो नोंथांमोना दै बोखोनायाव गोबां जेंना जायो, मा फोरमायगोन बे बिषयाव? औ नंगौ, जोंनि बे स्लुइस गेटआ बहुद प्रब्लेम जानानै फैयो। माने बेवहाय जोङो बे दरजाया बङाइगावनि बङाइगाव डिभिजन नालाय, दा बिसोरो एसे जोंनि बे बङाइगाव डिभिजना बे जोंनि निज्ला स्लुइस गेटखौ मोजां रोखोमै नायाखै आरो बिसोरो नै दा दरजायाव जोङो बोखोनो मानो फाहैनो बहुद दिगदार जायो। माने बेयाव साखाबो होनांगौ बे दरजा गिदिंनायाव। ओमफ्राय दैयाबो गलांबाय थायो सिङाजों, मोजां रोखोमै बानायनाय जायाखै आरो सुखिदारफ्रा बेखौ बोखोनो दिगदार मोनो। हट खरि बियो दैया देरनानै फैब्ला बेयावहाय बोखोनो दिगदार जायो। ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन बायनानै थांनो नागिरो। आरो बेयाव सुखिदाराबो बङाइगाव डिभिजननिफ्राय सासे गैला, सिगांहाय 7 दंमोन। ओमफ्राय दा जोङो प्राइभेटलि जों 7 सुखिदारखौ सासेयाव 8,000 बिथन होनानैहाय लानानै पाब्लिकफ्रा जोङो बे बिथनखौहाय बिगा 60 थाखा खरि खांनानै बिसोरखौहाय जोङो नांगौ जाहैदों। माबायदि जेंना मोनबाय थायो नोंथांमोना बोसोराव? जेंनाथ' बहुद, जोंनि बोसोरावनो बान्दो जायो। जेब्लायबो जों रायजो राजाफोरखौ लानानै फैनाङो आरो बेवहाय होबाय थानाङो। बोसोरावनो बे दैज्लां सिजोनावनो जोङो 18, 19, 20 बार बान्दो फैनाङो। रायजोफोरखौ लानानै मावनांगौआ जोंबो बांसिन खामानि मावनांगौ जायो। स्लुइस गेट जाबाय होननानै जों खामानिखौ मावनो गवाखै, बांसिनसो खामानि मावनांदों। सरकारनिसिम बेनि सोमोन्दै माबा फोरमायदोंमोन नामा नोंथांमोना? फोरमायनोथ' फोरमायबाय जोङो, फोरमायबाय थायो आंनो, हरबाय थायो, फोरमायबाय थायो, एप्लिकेसनबो होबाय थायो। बा देग्लायनि बोसोराव जेबोखौनो मोनाखै आरो। ओमफ्राय बे जा स्किम जादों बियो जोंनि चिरांनिफ्राय, बेखौथ' बुंजाया, माथावरि खोयो बियो आरो। दा नै नोंथांमोना नुबाय बे दैखौहाय जोङो नै गलांनाय नुबाय। आरो जोङो दा दैयानो थोखाया आरो बिजोंसो बांसिन गलांनाय जायो। जों मा मोनलाङो ओरै बे गेट मोनफा मोनफाजोंहाय बांसिन गलांनानै जमा जायोबा बे जोंनि दैनि लानायनिफ्राय देरसिन
दैया थांफिनो आरो होसोनानै मोनदों जों बङाइगाव डिभिजननिफ्राय 10 लाख सेंसन जानायखौ जों मोनदों ओमफ्राय बिसोरो जोंनो मोजां रोखोम खबर होआखिसै बिसोरो गावसोर माबोरै मावना लांखो दा स्लुइस गेटखौ जोङो मोजां जानाय नुवाखिसै जोङो माने 10 लाख स्किम जादोंमोनब्ला बे दैया थरसेबो गना थांनो नाङामोन बेवहाय नांगौ बायदि जोङो दैखौ दा बोखोनो हाया आरो सुबिदाफोरनि थाखाय बिराद दिगदार जायो सुबिदाफ्रा आंहाय खिन्थाहैबाय माने गेटआ बोखोनो नामायनो दिगदार जायोलै नै बेबायदि बुङो आरो बहुद गोब्राब जायो आरो दा मावनाय जायाखै आरो जोङोबो खोन्थायाखै बिसोरो मोजाङैनो ओमफ्राय माबोरै मावनांगौ गोजौनिखौलाय बुंनो थाङोब्ला रंल'सो होदों बिसोरो जोंसो प्राइभेटलि बेखौहाय फैसा खांनानै माने बहारनिफ्राय एसे फैसा बिनानै बेखौ मावनाय जादों दैज्लांनि समाव नैबे लुफ्रामि सुइसखौ नोंथांमोना आबादारिफ्रा माबायदि मावनो गोनां जायो थिगैनो दं फंबायनि कुइसना जों बेखौ फिननाय होगोन जे गोदानै लुफुंनाय बे स्लुइस गेटना गासै 14टा दं बे 14टाखौ जोङो दिनैहाय मावनांगौ गोनां जायो खथा बे खथाया 14टा बे 14टा खथाखौ दासिमबो मावबाय नै माने बेजोंहाय दैया गलांबाय थायो साननो गोनां जोङो मैयाहाय बुहुर बान्दोआव थांदों आं मोनसे निउसाव होदों बे निउसनि माबानिफ्राय बुहुरनिफ्राय जों दैखौ लाबोनानै नैबे निज्ला बान्दोआव थाबथाफैबाय आरो बे निज्लानि दैखौ जोङो गलांहोआलासिनो नैबे गोदानै लुफुंजानाय बे स्लुइस गेटना बेयो जोंनि थाखायहाय बे 22टा गामिनि रायजो राजानि थाखायहाय बेयो प्रब्लेम खालायगासिनो दङ मानोना जों बेखौनो मावगासिनो दङ थाखानाय स्लुइस गेटनाबो मोनसे जोंहा सारा बुंलांदों आं बे मोनसे खोथाखौ एक्जाक्टलि आङो फंनैसोल' बुंगोन बेनो जाहैबाय जे बेवहाय मोनसे 10 लाख सेंसन जादोंमोन डिपार्टमेन्टनिफ्राय बेखौ मा होनना बुङो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि नायखिया थारमाने नायखिया माने मिथिया बिनिफ्रायबो 10 लाखजों जे दरजाखौ साख्लायनांगौ एबा साखोनांगौ बिनि साखा थायो बेखौबो लागायाखै सार बिनिफ्राय बे दरजाफोरखौ साखोनानै मोनसे साख्लायलाय सायनलाय बे खालामनाय बुस्थुखौ बिथांमोना बे खामानिखौ मावलाङाखै दा बिनिखायनो दिनैहाय नैबे रायजो राजाफ्रा आरोबा नैबे निज्ला स्लुइस गेटआव मा होनना बुङो दंफां बिलाइ लायनानै सिङाव गलांनाय दैखौ बाथेफैदों बेखिनियानो सारमोन फारसेखालि लुफ्रामनाय बे बेसेबां बोसोरनिफ्राय बेबायदि आद्रा जानानै दङ बे गैयाब्लाबो 2014निफ्राय ओरै सानना नायदो 2025 दा बेखौ हिसाब खालामना नायथोंसै दा बेवहाय बियो कमप्लिट जानांगौ गोनांमोन दुर्भाग्यजनक नाथाय जानो हायाखै माखासे गोबां जाहोननि खोथा आरो बे जिनिसखौ मावदोंमोन जोंहा जाखौ फंबाय मावदोंमोन दा बिनिखायनो आद्रा जानानै थाबाय नोंथांमोना नुगोन नै भिडिअ फुटेजनि गेजेरजोंनो नायलांब्लानो जाबाय दा बेखौनो मावबाय थानांगौ दुर्भाग्यजनक बे 22टा 23टा बा 25टा गामिया बेखौनो सानफ्रोमबो बा बोसोरफ्रामबो मावबाय थानांगौ गोनांथि जाना फैदों दिनै रायजोफ्रा लैहोर लैहोर फैनानै आदब मावफैबाव मैया दाख्लै माबा 16 थारिखआव बुहुराव थांबाय मैया 17 जाबाय दिनै माबा जाबाय 18 जाबाय 18 थारिख दिनैबो आरो बेयाव मावफैबाय जोंहा मान गोनां प्रेसिडेन्टआनो दङ आरो जोंहा नेहाथारिया पेटलाव माबायाव बेयाव थांदों बे दैखौ एसे बुफ्रुहैनो जोंहा एसे आल'सना जादों दा बिनिखायनो जोङो सिन्था खालामो सरखारनाव जोङो मोनसे खावलायनाया बेनो जे थाखानाय बे आद्रा स्लुइस गेट बेखौ जुदि मोजाङै लुफुंना होयोब्ला नैबे 22टा 25टा बा 30टा गामिया एसेब्लाबो आरायग' मोनगौ मानि थाखाय बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा फैनाङो मावनाङो आरो दाबो मावना थांबाय दैखौ लाबोबाय थिग नाथाय बेजों गलाङो नै नोंथांमोना भिडिअ फुटेजजों नुलांगोन दानो दा गजोबबायनो लाइ होयो बियो सानथामनि गेजेराव सेवो साफ्रा होयो सेवो सप्तासेनि गेजेराव सेवो नंगौ नङा सार बेनिखायनो बे सेवनानै गावनो गलाङो बेखौ प्रटेक्ट खालामबाय थानांगौ गोनांथि जायो जों